खुलुमबाय निउज 24 बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोनखौ बरायना दिनैनि ब्रेकिं निउजजों आं बबिता बर'। बड'लेण्ड सोमावसारारि बारग' मावथि मिरु आफाद दाबाय। दिनै 10 नबेम्बर 2020 मायथाइनि समबाराव उदालगुरि जिल्लानि सिङाव भेरगा मण्डल माखायाव बिटिआर नाङै बड'लेण्ड सोमावसारारि बारग' मावथिफोरनि मेल खुंफुंजायो। उदालगुरि, बाक्सा, चिरां आरो क'क्राझार जिल्लानि गोदोनि मावथिफोरखौ लाना मोनसे आबुङै बड'लेण्ड सोमावसारारि बारग' मावथि मिरु आफाद दाफुंजायो। मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा। लोगोसे इउपिपिएलनि गोबां दैदेनगिरि, बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। जोंनि बिहेखै जोंनि बै समाव जो आगु आन्दलनाव मुभमेन्टआव जायफोर बाहागो लादोंमोन बिथांमोननि रिहेबिलिटेसननि खामानिखौ जों सेथि खामानि होगोन। 2 नम्बराव जोङो मोनसे जोङो नन पलिटिकेल अर्गानाइजेसन हिसाबै थांनानै थानो नागिरगोन आरो बेयाव जोंहा लोगोसे जोङो नेसनेलिटि माइन्डेड ससिय' इक' चेरिटेबोल आरो भलन्टियार आखुआ बे संगठनाव जेब्लाबो थांनानै थागोन। जिहेतु नोंथाङा दिनै गासै निउस चेनेलफोरखौ आंनि फारसे साबायखर थाबाय आरो दिनैनि बे सेन्ट्रेल कमिटि दानायाव आं नेहाथारि बिबानखौ मोननानै आसा खालामो नेक्स्ट टाइम मोजां खामानिफोरखौ मावफुंनो हागोन। आंनि लोगो भलेन्टियार्स लोगोफोराबो आंजों हेफाजाब होगोन बेखिनिखौ बुंनो सानानो। Welcome to News 24 Bodoland. News 24 Bodoland YouTube channel. Please subscribe and click on bell icon. Thanks.